नुदों कमेन्टआव लिरबानो जाबाय आरोना बिराद फ्रि गारिया सालायनो खिन्थु बे पालसार निउ मडेल आरोना 150 स्मुथलाय गारिया बिरादनो सालायनो मोजां आं सालायनायानो बिदिबा नोंथांमोना नायलांबाय था आरोना देखायलांबाय थागोन आङो होमबा नायबाय थादो नोंथांमोना कलगर मोनबाय नै कलगर होयो बागान बेफोरनि साहा बिलाइखौ बेयावनो खालामजोबो आरोना फेक्ट्रिया बेनो फेक्ट्रिया आरोना मेनाजार थाग्रा आरोना दे थाङै थाङै आं नोंथांमोनखौ मेनाजारा बबाव थायो बेखौ देखायगोन नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना मोजां मोनदोंबा भिडिअखौ नायनानै लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय हा लोगोफोर जिफोर होजोब एस एन्टारटेनमेन्ट चेनेलखौ औ नैबे डास्टार गारि नुनायानो जाहैबाय मेनाजार थायो बेयाव औ बेनो आरोना नैबे मेनाजारनि रुम बरिया नांदोंना लोगोफोर जायगाखौ नायनानै बागानखौ बेनो आरोना पूरा बरिया नांदों आरोना जायगाखौ नायनानै हेभि नांखायो लोगोफोर नै पूरा हेभिखा वाव 1 hour later दिकेजुलिनिफ्राय फैगासिनो शपिं मल गोदान खुलिनायाव नै माबायदि मानसि जायो जालालै दिकेजुलि टाउन 1 hour later बाइकआ नै जोंना सिट कभार गोदान लगायना होदों नै मा महर जाखो बरिया दिकेजुलि टाउन आरोना आमार बरिया जाबाय जोंना गारिया मोनसेखौ लगायबावबाय दुर्गा फुजार अफार जाबाय नै बरिया एयाव दं दिकेजुलि टाउनानो लाखांबाय जों थांजों ओंखारबाय शपिं जाखांबाय थांजों दायो दा सानै सिगनेल मारनो नागिरदों दाबो बारबो शपिं जाखांबाय थांसै जों दायो जोंना गारियावसो दं पेटाया लाबाय बायदिसिना बुटनो मोनाबाय गाइस नै जों गरमारा मोनफैबाय मोनालायबाय आरोना गरमारा मोनफैबाय थांसै जों दा थांगासिनो फैगासिनोमोन न'आव ना लायदों सासे लोगो A few moments later हेलो गाइस गुड मर्निं सिखारबाय आं दायो दुगैखांबाय सिखारनानै आं दायो नोंथांमोननो मोनसे सारप्राइज होगोन गोदान नंथ'आ आरोना दा दसेनि उनाव बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय हा बिदिबा लेट्स गो देलायनोसै आं आयो मजानो आलादाखा साइकेलनि मट' ब्लगआ आइदै थांगासिनो आइदै नोंनिया सालायनो हाला नामा हायो नोंथां हायो एकदम देन्जार जाखादोंना दिनै दिना गालाम होजोबलायबाय आरोखि साइकेलजोंबो सम सम एक्सारसाइस खालामनांगौ मोजां जायो
गारि सलायबाय थाबा उदै देरोलै ओंखायनो सम सम साइकेलजोंबो प्रेक्टिस खालामनांगौ आरोना थांगासिनो माबा गोलैसो नागिरदों एकदम जायगाफ्रा मोजां मोजांथार नै माइआ नै मालाय माइ बारि गोजा आरोखि आजा जाखादोंलै माइआ बरिया जादों बैयाव एसे हाग्रा जाबाय नै गोजौ आरोखि बेयाव होसिगोन मानखोनाया आइजाय फुंखिया आरे गाइस आंना सालायनायावनो साइकेलनि माबाया सेन्देला नै होलांबाय आरोखि ओरैबायदि गब्लंलांजोब्बाय फाग्लासो जाबावगोन आरो बेयो गाइस मोनफैबाय मनासिमथार आयै नै लामाया हाला थैनोसै गरमजों जाबजों दिनैनि मजायानो आलादाखा साइकेलनिया समबार बाजारा बेनोमोन आरोना एकदम हाराल' स्राव नुखायो नै आयदाय तार मोनबाय अबस्था गाज्रि जाबाय मनासिम दुब्बाय सुन्तारनि मिलन स्कुल बियो मना सेन्टार मिलन स्कुल मोनबाय गाइस नै मिलन स्कुलनि फिल्डआ दायो थांगासिनो आरोना मोनहैसिगोन बारा गोबाव गैला सारप्राइज सोरखौ लायनो थांदों दायो खिथासिगोन आं साइकेल सलायनायनि मजायानो आलादा खाथारलै मेंजोब्बाय गाइस मोनथारसिगोन अनसायमोननिया गैला जोंना अनसाया बेखौ लांफैदोंमोन मानसिया मा जाखो नायलाय नायहररा दावलै 1 hour later. गाइस न' मोनफैबाय आङो दायो खानायबो सिनबाय खानायखौ सिनबाय नै माबायदि नुखो कमेन्टआव खोन्थाहरदो खानाय सिननानै अनसायाबो सिनबाय नायलाय अनसाय माने खानाय सिननानै देन्जार नुबायलै जिजौसो नै अनसायनाबो उनथिंजाय मा गोलैदों नोंलाय मा गेम बेलाय बोरैबा जाबाय गाइस दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोना मोजां मोनोबा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होदो सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बिदिबा दोनसै दिनैनि भिडिअखौ बाय बाय जय बरादिन